हेल' लोगोफोर, नै जोंहा दिनैहाय देलाय मालाय फेमिलि जमायै दुर्गा फुजानि नामावहाय फुजा हैनो थांनो नागिरदों। स' बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांफादो लोगोफोर। दाबो फैयालै एक्टरा खयबार हाबफिनलाय ओंखारलाय खालामबाय थाखो, थाब फै। हाबफिनबावबाय Sindala. Tulis lah kayak. दा मोनफैबाय जों लोगोफोर फुजा होग्रा जायगायाव हाबनोसै गारिखौ बैथिं दोनहैनानै। ओमफ्राय लामाया फिसाथार माथो। लाइन जानांलायदों नै लोगोफोर, जोङो फुङावनो थांदोंबाबो ओमफ्राय जों थांबा गावसोर सिङाव फुजा होगासिनोमोन, ओमफ्राय जों लाइनाव थादों आरोना नै लोगोफोर। जों थाब सहैदों सहैनायालाय, ओमफ्राय होमबाबो लाइनाव थानांबाय आरो। जों सिङाव मन्दिराव हाबखांबाय लोगोफोर, ओमफ्राय भिडिअ खालामनो टाइमनिफ्राय मिलायासै, ओमफ्राय दा साथि सावनो थाखाय नै दा साथि बायबोबाय जोङो लोगोफोर बेवहाय।
जों दायो फुजा होखांबाय लोगोफोरनो ओमफ्राय मेथाइ जाहैनोसै जोङो दा जाबाय था नों जानायखौ खेबबाय थागोन आं आंना दाबो सफैया चावमिना नाय मोना बेयाव जागासिनो आंना सफैयाखै फुरगेव गेवसो जाबाय माथो चावमिनानो हो सानैयावबो दंमोन द' नामा? गोथावथार गोथाव नुनायाव माबाखाबो नुनायावसो महर गैया आखला मोजां बाबाया बोरो ए अबे थांखो सानदों Sulapi. जों दा नै न'आव थांफिनसै लोगोफोर न'आवबो थाब थांनांगौ आलासिफोर फैगोन मुसलपुरनि आइ बाबामोन फैगोन ओमफ्राय बालाबारिनि आइ बाबाबो फैगोन आंखौ ओंखाम जाहोनो थाखाय ओमफ्राय बेखायनो जों न'आव थाब थांनोसै आरोना लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर